गासिबो जेसेबांखिनि इउटुबार दङ फिसा फिनलु बाट जाय मानसिफ्रा इउटुबारफ्रा बे प्रग्रामाव मिटआव माने फैया बा फिउचाराव जुदि बिथांमोना गावखौनो इउटुबार बुंना लायोब्ला जों बेखौ गनायनाय नङा। थेंक इउ। नोंफा बानायनाय इउटुबा नोंफा बानायनाय नों गनायब्रा जाम्बा जाम्बा बिदि डाइलग होना नोङो इउटुबार होननानै गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों। 100% गोरोन्थि जादों। नोंथाङा बेखौ साननानै नायफिन बे खर' मेलेमजों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आं बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जादों लोगोफोर, नोंथांमोना थामनेल नायनानै मिथिगौ जानो हागौ आरो दासान्दि इउटुबाव मा जागासिनो दं, मा सोलिगासिनो दं बर' हारिनि गेजेराव, बर' एबा बर' इउटुबारफोरा मा जागासिनो दं, मा जानो थांगासिनो दं, नोंथांमोना नुगासिनो दं ससियेल मिडियायाव, इउटुबाव नुगासिनो दं, नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। थेवब्लाबो आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय एबा फुल नायलांबानो जाबाय अननानै प्लिज। बिथां बिएम सोदोबनि बिथां प्रकाश नार्जारि आदा एबा बिएम सोदोबनि हनार बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव दाखालि बावै, बेयो जोबोद गोरोन्थि जादों। 100% गोरोन्थि जादों। बेखौ रावबो गनायनानै लानो हाया एबा बे गनायजाथावना बाथ्रा नङा। बे जुदि गनायसिगौ बर' इउटुबारफ्रा एबा बर' हारिया, बर'नि जेमान इउटुबार दङ बिसोर गनायसिगौ। जुदि गनायजाथावना बाथ्रा बे बाथ्राया गनायसिगौ, बयबो रायजो राजाफोरा, बर' हारिनि बर' इउटुबारफोरा बे बाथ्राखौ गनायसिगौ। सिरियासलि बे बाथ्राखौ नोंबो मिथिगौ, मानो गनायाखै, मानो दावराव दावसि जागासिनो दं ससियेल मिडियायाव नोंनि बाथ्राखौ लानानै। एबा अबभियासलि नोंनिया रं जादों, 100% गोरोन्थि जादों नोंनि बुंनाया। जुदि बर' इउटुबार मिटआव जुदि रङियायाव जागोन होनना खोनादों आङो, रङियायाव 5 तारिखनि मेनि 5 तारिखआव जागोन होनना खोनादों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांखौ आं बुंनो सानदों 100% नोंना गोरोन्थि जादों ब्रादार। नोंथाङाबो बुजिखाबाय जानांगौ। ब्रादारा जुदि बे बाथ्राखौ बुजि मोनाखै, नोंथाङा नोंनि भिडिअखौ नायफिननानै नोंथाङा एसे साननानै नाय। नोंथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथाङा साननानै नाय। नोंथाङा ओरै आला खाला बुखिबानो जानाय नङा। गुलुं गुजुं लाबोगासिनो दङ नोंथांमोना बर' हारिनि गेजेराव, नोंथांमोना गुलुं गुजुं लाबोगासिनो दङ। नोंथांमोनखौ आं नुगासिनो दङ। दाखालि गुवाहाटीनि जाथाय जालांनायनिफ्राय नोंथांमोनखौ आं नायगासिनो दं। नोंथांमोना गुलुं गुजुं खालामगासिनो दं बर' हारिनि गेजेराव, बर' इउटुबारफोरनि गेजेराव। मा लाबोनो सानदों, मा फोरमान लाबोनो सानदों नोंथांमोना बे बर' हारिनि गेजेराव? गोबां मानसिफोरा एबा बर' इउटुबारफोरा नोंनि सायाव भिडिअ लाबोदों। नोंथाङा मा बुंनो सानो बिनि सायाव? बर' इउटुबार मिट जानांगौ, बेयो सैथो खोथा एबा राइट खोथा। बयहाबो बुंनो राइट दङ बेखौ। नोंथाङा जे बुंबाय जुदि इउटुबार मिटआव नोंथांमोना फैयाबा नोंथांमोनखौ उनाव एबा बर' रायजो राजाफोरा उनाव इउटुबार होननानै गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों। 100% गोरोन्थि जादों। नोंथाङा बेखौ साननानै नायफिन बे खर' मेलेमजों। ब्रादार, नोंखौ आं गाज्रि मोननानै बुङाखै। नोंखौ आङो एसे उदाहरनसो होदों। मानि थाखाय बुंखो एबा मानि थाखाय बे मिटखौ लानाय जादों। जानांगौ मिटआ जानांगौ, जानाङा नङा। बेखौबो आंबो लुबैयो मिटआ जानांगौ। आरो मोनसे खोथा, बर' हारिनि गेजेराव हिन्जाव खारनाय माबा खारनाय बेफोर सोलिगासिनो दं, बेफोरखौ बन्द' खालामनांगोन एबा जायनि बिसिया खारदों बिसोरखौ साजा होनांगौ। आंनि बायदिब्ला साजा होनांगौ। नोंथांमोनाबो एसे बुजि बाजिमोन एबा आबौमोन, नोंथांमोनाबो एसे बुजिनांगौ। मानि थाखाय खारो, मानो हारिया बदनाम जायो, हारिया मिनि जायो। नोंथांमोना बिदि दा खालाम आब' एबा बाजैमोन, नोंथांमोना बिदि दा खालामथार। नोंसोरखौ नुनानै एबा बिनानाव एबा आगैमोना नोंथांमोनखौ नुनानै दा आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा जुलि जागासिनो दं गोदानै। नोंथांमोनखौ नुयोब्ला आथिखालनि एबा बिनानाव मोनहा सोलोंगोन। नोंथांमोना बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। अननानै प्लिज आखाइ खबजबनानै नोंसोरखौ आं खावलायो। नोंथांमोना बिदि दा खालाम आब' एबा बाजैमोन। नोंथांमोना बेबायदि फिसाइ गारनानै खारनाय, न' गारनानै खारनाय, गथ' गारनानै खारनाय बेबायदि खामानिखौ दा माव। न'खर मोनसे जायोबा, संसार जायोबा, हाबा जायोबा, जुलि जायोबा बेयाव मोजां गाज्रि गोखा गोखैया थाखायो। नोंथांमोनाबो बेखौ मिथिखायो एबा खस्थ'आ जाखायो एसेबाबो, दावराव दावसिया न'खराव जाखायो। बेखौ नोंथांमोना लानानै एबा आबौ बाजैमोन, आदा, नोंथां गासैखौबो आं खावलायो। नोंथांमोना बेबायदि दा खालाम एबा दावरावआ जाखायो। नोंथांमोना बेखौ मिथिखायो। न'खराव गुलुं गुजुङा जाखायो सबनिबो। कर'रपतियानो जा, भिखारियानो जा, गोरिब गुन्द्रा एबा नोंथांमोना मिथिखायो। दावराव दावसि एबा टेनसना थाखायो मानसिनियाव। बेखौ टेनसन जादों एबा रां गैया एबा सानफ्रोमबो न'खराव दावराव दावसि जाबाय थायो बिदि होननानै नोंथां बाजै
बे बाथ्राखौ आं मानो बुंदों मानोना बर' हारियाव बदनाम जायो एबा उन्दै गथ'फोरा सोलोंनो नागिरो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आं खावलायो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो बेबायदि दा खालाम बाजैमोन आदामोन दावराव दावसि दा खालाम एबा आलो गोजोनै संसार जालां मिलि जुलि संसार जालां खामानि मावलां हारिनि थाखाय बेखौनो आं सानो हारिनि थाखाय खामानि मावलांबाबो नोंथांमोना न'खरनि थाखाय खामानि मावबानो जाबाय जोंनिया हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां ओंखारगासिनो दङ नोंथांमोना सिन्था खालामनाङा बेबायदि दा खालाम बाजैमोन नोंथांमोनखौबो आङो आब'मोन नोंथांमोनखौबो आं खावलायो नोंथांमोना बिदि दा खालाम इसोर बिदि दा खालाम बदनाम जायो बर' हारिया बदनाम जायो एबा खायसे खानै बिनानाव आगैमोना सोलोंनो बेफोरखौ बन्द' खालामथारनांगोन नङाबा जानाय नङा नोंथांमोनाबो एसे साननानै नाय बाजैमोन आदामोन एबा बेबायदि खामानिखौ दा मावथार आरो जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंबावनो सानो प्रकाश नार्जारि नोंथांखौ आं गाज्रि मोननानै बे बाथ्राखौ बुङाखै एबा आंनिल' बुंनाय राव नङा बियो सारा बड'लेण्डनि एबा बर' रायजो राजानि बर' इउटुबारफोरनि बे बुंनायनि राव नोंथाङा बे बाथ्राखौ आंनिखौ गाज्रि मोननाङा बे मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आंखौबो निमाहा होनांगोन नोंखौबो निमाहा होनांगोन बिदिनो सोलिनांसिगोन निमाहा होनायजों निमाहा होयिजों बेजों फाराग एबा निमाहा मानसिना गोरोन्थि जायो मिथिगौ नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ गासैबो मिथिगौ जेमान सारा वार्ल्डआव मानसि दं बेफोर गासैबो मिथिगौ मानसिया गोरोन्थि जाखायो बिनि सायाव निमाहा होनायाबो मोनसे खामानि बुंनायाबो मोनसे खामानि नोंथाङाबो जानला मानला खुगा सिनाङा सानना हसिया बेबायदि आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट जरुर खालाम नोंथांमोना अननानै प्लिज आरो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव आङो आरो जोबनायाव बुंनो सानदों हौवा गारना खारनाय एबा न'खर गारना खारनाय बेखौ बन्द' खालामनांगोन